खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोरनानै नोंथांमोना पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हाबाय नोंथांमोना थिगखौनो खोनादों जानांगौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव दा बावैसो जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ बेंक एकाउन्टआव नोंथांमोननियाव सोना हरनाय जाबाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम मोजाङै डिटेइल्सै खोन्थाहरनो सानदों मानोना नोंथांमोना दायो लोगो लोगो गोबांनो पीएम किसाननि फैसाखौ मोननो हानाय नङा जानो हागौ नोंथांमोना सोरबा दा बेलासियाव एबा दानो लोगो लोगो नोंथांमोना सोरबा मोननोबो हाबायबो जानो हागौ दा अब्लाबो बांसिनानो माने नोंथांमोना दा मोनाब्लियाव मोनगोन नङाबा सोरबा नोंथांमोना गाबोन समफोर मोननो हागोन दा बेफोरनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्राखौ बुंहरनो सानदों दा जिखियानो जाया मानो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय फैसाखौथ' ओरैनोथ' नोंथांमोना मोनखासिगोनखा अब्लाबो माखासे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिना मोननो हागोन भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायोबा दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम टाइमखौबो खोन्थाहरनोसै दा बावैसो जोंहा पीएम किसाननि नैबे 23 किस्तिनि 2000 फैसाखौ सोना हरनाय जादों टाइमखौ नायनो हागोन नै 3:45 दा बावैसो जोंहा बे 3:45 टाइमा जादों दा बेनिफ्राय गासै बेसेबांसो आबादारिफोरनो नैबे पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ सोना हरनाय जादोंनो आं बेखौबो नायनानै खोन्थाहरनोसै नोंथांमोननिसिम दा बेवहाय नोंथांमोना नुदों जानांगौ 9.44 कौटि आबादारिफ्रा नैबे पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ बिथांमोननो दायो मोननो हासिगोन एबा सोरबा दायो बिथांमोना मोननो हाबायबो जानो हागौ दा बिनिफ्राय नोंथांमोना सोरबादिया मोननो हानाय नङा जायफोर नोंथांमोना केवाइसिखौ होनानै लायाखै दा नोंथांमोना 100% पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव केवाइसि होनाय दा नोंथांमोना देग्लाय बोसोराव केवाइसिखौ होफिननो नांगौ दा बेखौबो जायफोर होनानै लायाखै नोंथांमोनाबो पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा एग्जाम्पल महरै आं नोंथांमोननिसिम बेखौबो खोन्थाहरनो सानदों जेनेबा जायफोर नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थानो हायोमोन केवाइसिखौ नोंथांमोना थांनाय बोसोराव होदोंमोन जेरै जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिल मे मासफ्राव नोंथांमोना जुदि पीएम किसाननि थाखाय केवाइसिखौ होनानै लादोंमोनबा दा नोंथांमोना देग्लाय बोसोराव दायो केवाइसिखौ होनानै लाफिनाखैबा नोंथांमोना पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हानाय नङा मानो होनोबा 12 मासनि बिथोराव 12 मासाव नोंथांमोना खेबसे पीएम किसाननि थाखाय केवाइसिखौ होनांगौ खेबसे केवाइसि होनाया मात्र बोसोरसेनि थाखाय थाङो दा बेनिखायनो नोंनिया बोसोरसेनि बारा जाबायबा दायो नोंथांमोना आरोबाव गोदानै केवाइसिखौ होफिननो नांगौ दा अब्लासो नोंथांमोना पीएम किसाननि नैबे 23 किस्तिनि 2000 फैसाखौ मोननो हागोन दिनै दा बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ दा अब्लाबो जायफोर दायो केवाइसिखौ होनानै लायासै जेनेबा पीएम किसाननि 23 किस्तिनि फैसाखौथ' मोननो हानाय नंला दा नोंथांमोना जुदि केवाइसिखौ गोख्रैनो होनानै लायोबा जेब्ला नैबे पीएम किसाननि 24 किस्तिनि फैसाखौ जेब्ला सोगोन मास मोनब्रैनि उनाव दा अब्ला नोंथांमोना नैबे 23 किस्तिनि फैसा मोननायखौ नोंथांमोना खेबसेनो जयै मोननो हागोन गासै नोंथांमोना बेसेबां मोननो हानाय जाहैगोन 24 किस्तिनि फैसा सोनाय समाव नोंथांमोना 4000 फैसाखौ मोननो हानाय जाहैगोन दा बेखौबो नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ बे केवाइसि होयैनि जाहोनावनो गोबाङानो नोंथांमोना पीएम किसाननि फैसाखौ मोननो हानाय जाया दा बबे जायगानिफ्राय सोना हरदों आं बेखौबो खोन्थाहरनो बावबायसो नैबे वेस्ट बेंगल रायजोनिफ्राय नैबे पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव सोना हरनाय जाबाय दानिया गासिबो चेक खालामना नोंथांमोना आंनिसिम बे भिडिअनि कमेन्टआव कमेन्ट खालामना खोन्थाहरदो नोंथांमोननि पीएम किसाननि स्टेटासा दायो माबायदि जानानै दङ आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना पीएम किसाननि 23 किस्तिनि 2000 फैसाखौ दायो मोननो हागोन हायाखै बेंक एकाउन्टआव हाबथ'गोन हाबथ'वाखै दा बेखौबो भिडिअनि कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बेनिफ्राय नोंथांमोना जुदि अफिसियेलि माबाफोर जेनेबा माने पार्सनेलि जुदि नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ जानानै फैदोंबा माखौबाफोर नोंथांमोना सोंनो सानदोंबा पीएम किसाननि बागैनो बायदि रोखोमनि नोंथांमोना सोंनांगौ जायो कमेन्ट बक्सआव नोंथांमोना गोबांनो मोजाङै सोंहरनो हानायबो जानाय नङाबो जानो हागौ दा बेनिखायनो नोंथांमोना डाइरेक्ट इन्स्टाग्रामाव फल' खालामनानै इन्स्टाग्रामाव डाइरेक्ट DM नोंथांमोना खालामहरबानो जाबाय फेसबुकआवबाबो जागोन आं नोंथांमोननिसिम लिंकखौ होनानै दोनदों भिडिअनि डिसक्रिपसनाव आरो पिन कमेन्ट बक्सआवबो नोंथांमोना फेसबुकआवनो जा इन्स्टाग्रामावनो जा फल' खालामनानै डाइरेक्ट आंनिसिम SMS हरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना डाइरेक्ट लोगो माने रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरखानाय जाबाय दानिया बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामनो दाबाव नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे गासिबो मानसिफ्रानो नैबे आपडेटफोरनि बागै मिथिना मोननो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों